गोबाव सम हाबाफारियाव बाहागो लाबाय देहायाबो एसे मानिला बेनिखायनो नैबे हाबाफारिखौ आङो जोंनिनो खुंफुं आफादनि मानगोनां आरो मोनसे समनि जोंनि बाक्सा दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय नेहाथारि बिथां अलंबार बसुमतारी बिथांनिफ्राय बिथांनिसिम आंनि जे पस्टनि खामानि आङो बेखौ बिथांनो हगारनानै थांबाय आङो बे बिगोमारि जाबाय आङो बे समावहाय आङो एसे थालांसिगोन बेनिखायनो नैबे समावहाय आङो उननि हाबाफारिखौ मानगोनां जोंनि मोनसे समनि गाहाय नेहाथारि अलंबार बिथांनो आङो हगारनानै होलांबाय। खावलायनाय बायदियै सोलिबाय थागोन हाबाफारिखौ सामलायलांनो थाखाय आखायाव लानाय जाबाय आरो रोजाबगासिनो जोंना महादेब ब्रह्म बिफान रायजो राजा गासिबो नोंथांमोनखौ जोबजासे बाहागो लानो थाखाय खावलायनाय जाबाय। हेलौ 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 चेक हेलौ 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 चेक हेलौ लोगोफोर जाया मा फंबाय हान्थुआ थिग दंथ' नोंसिनालाय हान्थुआ थिग दंना गैया आदा हाजार गाहाम हाला गेदेर जुहुर मुहुर राजा नागा बाहारा हिल नाहे माहते बागे जाये danse.